हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बराय बावहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। फुजा नायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायनोसै। चलो फुजा नायनो थांनो नागिरदों नामा? फुजा नायनो थांनो नागिरदों जोङो। रेडि पुरा नै माइनावाबो थांनो नागिरदों नोंलाय? आंना फिसाजोआनो जा लाजि गुसुखा सोरबा माथो होबाबो लाजि। नों सथ्रिथार नै इथि नायलाय ओइ नै दुस्थुआ सियायलायबावबायसो। थांबाय थानोसै दानिया नै सिगां जोंनि लामाया गाज्रिया दा जाजोब्बाय सिसि ब्लक। नै फुजासालिनि गेट मोनबाय जोङो दायो। नै स्टार्टिंनि गेटआ मानसियाबो जा बुरजा फैदो जि मानसि जाखायो। थांसै नामा फुजायाव न? चलो गेटनिफ्राय एसे लामा गोलाव थाबायनांगौ जायो माने मेन मन्दिरसिम आरोना। माने गारि लांनो होआ इयाव माने ट्राफिक जायोना बांद्राय। सिगां लांनो होयोमोन दानिया लांनो होआखै मानोबा। सिगांलाय एसे सोनो हायोमोन बैखिनाव। मा होनदों? माबायनो? Itu nama ile. Tantun. Aki ya yang iperke. Ayo ini. Bisa dan apa? Dining ayo macam macam. Ini yang lebih sebetulnya kok. Hah? Ini macam ter, bisnya. Kalau maka? Dah langgan deh. Ini. Tuh, kulung berani tahu kulung berani. Kulung mana? Ini sepuluh deh. Fujah saliau menfujah dan yang banyak ini. Kulung banyak sih. Ang kulung gumen tuh lagi kerja. Video ini, hah? Ayo, kan? Dari zaman suka. Mabai naik deh. Bilang kan numbai. Naik sih siapa idang? Siapa abone? Bijau jali ne?
बेसे लागोन बाय बे इमा बुस्थु माथो बाला होनांगौ जोब्बाय खोमा न' लाइटआनो थांबाय नै दानाबा फुल मानसि गोजा नै गथायावबो नायनोनो हाया जेबो माल ओइ बे मा केन्डेल लै बे ओइ नै गारिखौ मोनसे लानांगोन खोमा ओइखो गारिखौ ओइखो मेथाइ लाबाय नै थब थब थांनो जोंहा नै खबर गैलायामोन इयाव फायनासो मिथिबाय ओइ नै जोंना भुजिया लाबाय भुजिया काटा निमखि इथिं आरो गुदुं गुदुं सावगासिनो जेलाबि 40 थाखा बुंदों मा होनदों स्कुटिखौ मोजां हमसिदों मा नांगौ मा नांगौ फैसा सोना दोंग्रा थिंख्लि नै दाबो आलाय मानसिफोरा खम दामाव देदिफोरा समायना समायनाथार गस्ला पेन्ट मोजां मोनगोन खोमा हैनो माथो ओइ फोथिंबा माथो माबा गस्ला लंपेन्टनि जाबाय बिदिनो जा এই ফেলে 200 টাকা এই ফেলে 200 টাকা এই ফেলে 200 টাকা पिसला लै नै इथिं थांला नामा हाबुजा थांजाला थ' होमबालाय थांसै मान हाबुजों बेलायाव मार थांनिलाय फुजाया माने देग्लायनि फुजाया मोजां जायाखै आरो ना माने अखा हानानै इयाव दै एसे बुरजायानो जादोंमोन ओमफ्रायो सानाव सान्दुं दुंनायखाय एसे खमायलांदो आरो ओमफ्राय हाब्रु जाना थाबाय माने इयाव दुब्लि नालाय माइ गायग्रा इनिखायनो कितने का है ये हाँ 50 Kudu sampai nado sesi. Kunci Solo ini sampai kanan gemeni kayaknya.
फुजानिफ्राय डाइरेक्ट फैनानै मथंगा सकआवसो जाफैबाय जोङो फास्ट फुडखौ। माने फुजायाव जेबो जादिया आरोना, माने फुजायाव अखाबो हाहां हाहांखाय जोङो थब फैबाय। माने नायजोबदियाबो गासैथिंबो, माने बै मोखांथिंल' नायनानै जोङो फैबाय। बोथोराबो बारा थिग नङाना, अखाल' अखा, गेरान्टि गैया, अखाया खोबलाबाय थागासिनो, बेनिखायनो जोङो सकआवनो जाफैबाय। दा जल्दि नै आंबो जानोसै थबनो। स' थेंक इउ गाइस, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बेबायदिनो नायलांबाय था। लाभ इउ, बाय बाय।